लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय थ' ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय थ' आंनि गुगल एडसेन्सआ सफैबाय दिनै बिराद दिन नेबाय थाबाय आङो मानो फैयाखै सानबाय थाबाय नाथाय दिनै फाइनालि सफैमारबाय बुस्थु ओमफ्राय नोंथांमोननो बे गुगल एडसेन्सखौ देखायगासिनो बे गुगल एडसेन्स देखायनायनि एसे सिगां नोंथांमोननो आं देखायगोन आं माने साननैसो सिगां पास्ता अर्डार खालामदोंमोन पास्ता जाग्रा पास्ताया जे बेखौ अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय फैबाय मा गोलाव स्कार्ट आं नोंथांमोननो देखायगासिनो माने बुस्थुआ सिगां अर्डार खालामदोंमोन मिश'आव जेबो फैयाखैमोन दा बे पेमेन्ट खालामखानायमोन आरोना ओमफ्राय बे बिदि जाबाय दा थ' आं नोंथांमोननो देखायगासिनो माबायदि स्कार्टआ आंथ' बेबायदि स्कार्ट गानखाया माने स्कार्ट आं गानखायानो दायो ओमफ्राय हरफिननो नागिरदों बेयाव हरफिनग्राया फैयाखै आं ओरैनो लामायाव नायफैदोंमोन न'खौबो सिनायगोन ना सिनाया साननानै ओंखायनो भिडिअखौ लामानिफ्रायनो जागायनाय जाबाय थ' आं नोंथांमोननो स्कार्टखौ देखायगासिनो बेजों लोगोसे आं साननैसो सिगां दख'ना अर्डार खालामदोंमोन दख'ना अर्डारबो खालामदोंमोन फेसबुकनिफ्राय ओरै नाम्बार लानानै वाट्सएपआव हरनानै जेनेबा दख'नाखौ लाबाय आरो आङो थ' दख'नाखौबो देखायगासिनो नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दख'ना गुगल एडसेन्स देखायनायनि सिगां नोंथांमोना नायदो आंनि स्कार्ट गोलावखौ थ' आं स्कार्टखौ देखायनोसै नाय Oh my god बे स्कार्टखौ आं गानगोन आरो आं दाखालि मैया सफैदों बे मैया ओरैबायदि मिदोंना स्कार्ट सफैबाय पास्ताया मा होनबावनो आरो माबा खालामबाय माबायासो फैबाय रिटार्न खालामाबा जाया रिटार्न खालामबाय रिटार्न करिसो बोलो ओमफ्राय दख'नाया जाहैबाय बे सिम्पोल दख'ना आरोना लरेक्स गोनां लरेक्स सिम्पोल दख'ना आं बिराद मोजां मोनखायो लरेक्स गोनां थ' गानना देखायनोसै दख'नाया बेनो आं कालारखौबो बिराद मोजां मोनदों माने नैबे लरेक्सजों आं फास्रा गोमोबो लानो हागोन ब्लाउस गोमो सेम गाननो हागोन थ' आं बेखौ फसायनानै कालारखौ बेखौ फसायना लादो आरो आंना गुगल एडसेन्सआ बे थ' लोगोफोर आंना गुगल एडसेन्सआ सफैबाय दिनै फुङाव 7 बाजिसोआवनो सफैदों आं उन्दुना सिखाराखैमोन माने आं बिराद खुसि आरो इमान फुङावनो सफैबाय जा मोजां मोनखाबाय आङो नै बेयावनो थेंक इउ स' माच गासैनिसिमबो जे नोंथांमोना आंखौ अननायनि थाखायसो सापर्ट खालामनायनि थाखायसो गुगल एडसेन्सआव दिनै सफैनो हाबाय आरे कागजखौ दिलायलाङा होनदों आं हाबबाय इमान खस्थ' खालामना मोन्दों बि थख्रबगासिनो लेवारसो बाखोना माखोथाय हम आथिं गुसु मोन्दोंमोन आं फोथाराव फैखाबाय जेला जोंहा न'आव बिराद दावरावमोन ओंखायनो आं फोथारावसो फैदों भिडिअ बानायनो सानै पार्टनारखौ लानानै हनै मोसालागासिनो थ' फोथाराव फैदों जेला जोंनि थिंजायनि माइफोरा बोरै जाखो बेखौनो देखायनानै आं नोंथांमोनजों एसे रायलायलांसै थ' आंना गुगल एडसेन्सआ अक्ट'बरनि 17 तारिखआवनो गुगल आइडेन्टिटि भेरिफिकेसना साक्सेस जादोंमोन मा बारलागासिनो बिसोरो साक्सेस जादोंमोन ओमफ्राय सफैनायावनो सप्तानै लाबाय 17आवमोन नालाय दिनै 8 नभेम्बर जालायलायबाय 8 नभेम्बरावसो दिनै सफैबाय टुम्पा फाइनखौ दोनहैदो आंनि टेबोलनि बाक्सायाव दोन दे थांदो बिराद दिन नेबाय पस्ट अफिसावनो खनथामसो सोंहोनो होदों आं बेयाव माने स्कुल दंखायो नालाय बेयाव सासे बिनानावखौ आं सोंबाय थानो होदों आरो खनथामसो सोंखादों आङो ओमफ्राय दिनै फुङावनो सफैबाय थ' नोंथांमोना बेबायदि सापर्ट खालामनाय अननायनि थाखायसो दिनै आंनि गुगल एडसेन्सआबो सफैबाय बेबायदिनो बेबायदिनो नोंथांमोना आंखौ अनगोन सापर्ट खालामबाय थागोनखौ आं आसा खालामबाय जाय आंनि भिडिअखौ नायो आंखौ सापर्ट खालामो आंनि आब' आदा गासिबो आंनि फेमिलिबो आंखौ सापर्ट खालामदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गासैखौबो बेलासे जाबाय साना मोदानबाय जोंना माइफ्रा गोलैजोब्बायहाय जोबोर समायना माइबारि माइ दुब्लि माइया मोनजोब्बाय साननैसो उनावनो हानो जासिगोन
बेरखांजाना नोंजों थानो आंनि जिउनि बे जिउनि दिङाखौ जावलांनो आंनि आखाइनि रेखा नोङो आंनि जिउनि जोबथा Hey, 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 मा माइ बारियाव गोलैयो माइ फिथाइखौ जोनाङाब्रा hey, या hey, hey, आय' माइ फिथाइखौ जोनाङाब्रा देखाय मावजिनि आदब होनब्रा आरो स्नेकनि आदब स्नेक जिबौ स्टाइलनि माने आं भिडिअ बानायगासिनो बखिलागासिनो ओमफ्राय बेहा मालाय जालागासिनो पुरा किरिबथि गेलेलागासिनो थ' भिडिअ बानायनो मोनलायबाय मोननैसो रिल्स बानायग्रोदोंमोन ओमफ्राय मोनलायबाय थ' थेंक इउ स' माच फिन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो